जों सानैजों माने थैजासिम रुजु रुमु संसार जानो मोनदों बुजिबाय वेलकाम बैक टू चैनल लोगोफोर गोदान बोसोर जों बयखौबो वेलकाम बैक खालामफिननाय जाबाय आंनि नैबे यूट्यूब चैनलाव जोंना इयो सेकेंड जेम्स दंफैनो नागोन नोंथां हैप्पी निउ इयार हैप्पी निउ इयार 1 तारिखआव लोगो मोनदो बिनो धन्यबाद ना जोंनिया बेरे फुंजा फुंजा जोंना नकुल सार दंफैयो इखि नायनो हागोन नै इखि बाइक दं ओमफ्राय इखि आंनि दं ओमफ्राय इखि जेम्स दानि दं गोदान बोसोरनि एसे एन्जय खालामनो थांनो नागिरदों आरोना थ' नायनोसै माबायसा जायो गोदान बोसोरा बोरै थाङो थ' आसा खालाम गासैनाबो मोजाङैनो थाङो गोदान बोसोरानो बेयो थ' दिनै 1 जानुवारि आरोना रेडि जाबाय थ' जोंना बेदर सेदर रुखांजोब्बाय माने दा माने अमाफोरखौ रुना जायाबाथाय जाजायालै दानिया ओंखायनो रुबाय जों अमाखौबो एसे रुनानै लाबाय आं मोनबायस्लाबासै माने आङो बेलेगाव थांदों माने ओमफ्राय आदामोना रुना दोनजोब्बाय बेदर माखाखौ ओमफ्राय दा लानानै थांनांसिगोन थ' नायनोसै अबाव थांनाय जायो दा दारागावसो थांनाय जायो ना सुकिस थांनाय जायो बारा गोजानाव थांलायला इखि रुगासिनो इनो सोगासिनो अमाबो बयलारबो हांगासिनो लेग पिस लादो इनो ओमफ्राय अमाखौनो पेकेटसो लाबाय नै ला रुनानै मोनदो दे मोनखाबाय पुरा संख्रि सारना जाबानो जाबाय मनायाव बेखौ बोखाना दोनदो दोन आं बोखागोन दे बाजै समायना नुदो हैप्पी निउ इयार बाजै हैप्पी निउ इयार टु यू थ' बाजैया दख'ना गानना ओंखारबाय नै बरियानो ओमफ्राय दा जों थांगोन दारागाव थांगोन आरोना ओमफ्राय दिनै माने आदा जेम्सनि बार्थडे आरोना थ' इनिनो माने सेलिब्रेट खालामनो थांनो नागिरदों हैप्पी निउ इयारजों लोगोसे बार्थडे पार्टिबो जागोन आरोना दिनै आदा जेम्सनिबो बार्थडे आंनिबो बार्थडे माने सेम थ' दा थांसै आफाया बाइकआव थांबाय ओमफ्राय दा नै जों काराव थांगोन थ' आंना माने आखाया एसे प्रब्लेम दं होननानै ओंखायनो आं बाइकआव थाङासै गोलैनानै ना खामानि मावनाय जादोंमोन खामानि मावनायावसो न'थिं बदे बेसेबां खस्थ' नाय अमा आंना जानायाबो एकदम बारे बोखांलाय थिखोलाय मा जागोन इदिबा मोजां मोनसे दिनै एक्चुअली बोखांगासिनो नै जोंना अमा दं बयलार लेग पिस दङ बरिया जोंना संनाय एवनाय गैयालाय एकदम हांनाय गोजा अराव संना जायो भाई अरा बिजौआव संना जायो जायोथ' र' अर बिजौआव सावा नायो कक्राझाराव जोङो एबारसो बिराद जासिगोन नै हांजोबनायदो बेदरा मोनहां जोंनिया नायनो नागोन बेदरा मोननायनि उनाव केक होगोन अमा हांनायखौ दा जागोन दा बर्थमान केक जाग्रोगोन माने केक हाग्रोगोन माने दा नायनो बरिया केक लाना फैदो बाजियानो दाम बुरजानि ड्रेस गाननानै मा जानो मानसिया दाम खमिब्ला बेसेन गोसानि ड्रेस गाननानै मा जानो मानसिया दाम खमिब्ला दाम खमनि ड्रेस गानो मा जानो नाथाय मानसियाथ' दाम गोसानि ना जाबाय बरिया मोनसे सल' होबोनोसै चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है कोई मौसम तुमसे अच्छा कौन है मुसादो जेबो नङा खैजोबलांगोन सेंग्राफोर मा बाट्टा मोनदों ना मा बाट्टा मोनदों थांसै गिदिरथार साइडआव हानि दे साइडथिं हादो असा साइडथिं हादो Happy birthday to you. Happy birthday to you.
नायनो लोगोफोर Day to you. बरिया बरिया दामना हो जोंनिया दामना हो बरिया औ दामदा दै नै बाजाया दौना होबाय नै वा इबा बाजायनो दौना होदो बाजायनो दै वा बरिया लोगोफोर बरिया मा सानदो औ बेयो बबाव जादों मिथिबाय औ मा जायगायाव 5 स्टार हटेलावसो येस नायनो हागोन दे गाइस माबायदि सानदों नामा 5 स्टार हटेलाव औ बे जोंनिया 5 स्टार हटेलावसो जादों Five star. नायनो हागोन दे गाइस मिथिबाय स्टार मिथिबाय 5 स्टार नुबाय बाजिनो गरसे ग्रोनसै वाव सरकारि आजावदोसै बरिया सिकुआबो गरसे लादो सिको नामा रानना जुबाय नै आदा Thank you, Ada. Thank you. देला जेम्स आदे बार्थडे गिफ्ट लानो थाखाय बार्थडे बानायाना औ खोनादों नंगौथ' आरो Yes, Ada, yes. दा केकखौ आं जाग्रोबाय दा बिसोरनो दौनि आं दे जागोन दे Okay. बुजिबाय नायनो हागोन दे बाजिया मा wish खालाम सानदों आदाखो? गोसोनि साननाय हनायफ्रा मोजां मोजां जाफुंथो हे. आरो मोजां मोजां माने जों सानैजों माने थैजासिम रुजु रुमु संसार जानो मोनथों होननानै थैंक यू वाव New Year बाबो जोंनि alcohol गैया दे नै alcohol गैया एकदम माबा normal बाजिया नै salad साना बाजाल जादों बाजिया टेस्टि जासिगोन लोगोफोर नायनो हागोन दे गाइस टेस्टि इथिंगाल अमा जानाय फाय आरो नायनो हागोन दे वाव नोंनि लेग पिस नायनो हागोन लेग पिस इथिंगाल नै लेग पिस बरिया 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 जोंनि थाखाय दंबोयो नोंबाव दे संगे आइने एभेलेबल Happy New Year. भिटामिन आखि जोंनिया दिनै बहुत टाइम दं दे लासै लासै आरामसे जाखां लोंखां स्र' जाबाय लोगोफोर ओमफ्राय इखिनो बाजि दांनो माबानायगासिनो इखि शुटिं सोलिगासिनो शुटिंखौ नायगासिनो शुटिं सोलिगासिनो इखिनो बाजि एक्सन नायगासिनो बाजि दांनो जना नायगासिनो एकदम दामनाय देनाय गैया एकदम स्रि स्राय जादों दारागावा ना बरिया जादों एकदम स्रि स्राय साइलेन्ट मोजां जादों दहाय बारा मानसि गैयामोन दा एसे मानसि जाफैबाय दामबाबो देबाबो एकदम लासै आरोना गोसा गैया गार्लफ्रेन्ड गैयैफोरा फैना लाब गैया जमा जमा बबाव लोंनाय गामियावनो दिनैसो लोगो मोनलायदों साइलाबो निजा स्रि बेखौनो मोजां मोनदो दारागावनिफ्राय बिदाय लाथ'नोसै लोगोफोर माने मोनाबायबो एसे थ' दारागावनिफ्राय बिदाय लाथ'नोसै माने बारा ओरै नायासै जों जायगाफोरखौ बारा ओरै नाया जोङो साइलेन्ट जादों साइलेन्ट Let's go!